गसाइगाव महकुमा सिंनि भिन्नाकाटा मौजा क्लाब काम लाइब्रेरिनि बानजायनायाव ब्रैथि रुंसारि चन्द्र दिबाकर नार्जारि गोसोखां ट्रफि जोलुर बादायलायनाया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। फैगौ 2 सेप्तेम्बरसिम जानो गोनां ब्रैथि रुंसारि चन्द्र दिबाकर नार्जारि गोसोखां ट्रफि जोलुर बादायलायनाय गेलेनायखौ गसाइगाव जिल्ला गेलेमु बिफाननि आफादगिरि हेमेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा बेखेवनानै होयो। थांखिया जाहैबाय माने बे टुर्नामेन्टनि थांखिया जाहैबाय बेहाय सासे माने व्यक्ति दंमोन। बे व्यक्तिनि नामानो माने चन्द्र दिबाकर नार्जारि बिथांनि नामै बिथांनि गथ'फ्रा दिनै राजौनिफ्राय आराम्भ खालामनानै साब्रैसो गथ' दङ। बिसोरो माने बे टुर्नामेन्टखौ होदों आरो बे टुर्नामेन्टखौ अर्गानाइज खालामदों जोंनि भिन्नाकाटा मौजा मौजा क्लाब काम लाइब्रेरि। माने एक समाव बे भिन्नाकाटा मौजानि टिमा बिराद स्ट्रंमोन आरो दिनै बिथांमोनहा अर्गानाइजिं कमिटि जानानै चन्द्र दिबाकर नार्जारिनि नामै जिथु माने मेमरियेल ट्रफि बे ट्रफिखौ दिनै सालायदों। दा बेनिखायनो आं गसाइगाव डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सियेसन आरो लोगोसे आसाम फुटबल एस'सियेसननिफ्राय बिथांमोनखौ साबायखर बावो। मानोना बेबादि जायगायाव बेबादि टुर्नामेन्टखौ खुब खम नुनो मोनो। दा ओंखायनो बे टुर्नामेन्टखौ माने भिन्नाकाटा मौजाया अर्गानाइज खालामनायनि थाखाय बिथांमोनखौ आं आसाम फुटबल आरो लोगोसे गसाइगाव डिस्ट्रिक्ट स्पर्ट्सनिफ्राय साबायखर बावो। आरो लोगोसे बे खेलानिफ्राय माने जोंनि बे एलेकायाव जायफोर गेलेफुनाय जायफोर माने गेलेगासिनो दं बिसोर नुनानै जथेस्थ' इनकारेजमेन्ट मोनगोन आरो भबिष्यताव मोजां गेलेनो बिसोर सेस्था खालामगोन। आरो मोजां गेलेयोबा नोंथांमोनहाबो बयबो मिथिगौ जे आजिखालि स्टेट गभर्नमेन्टआ जथेस्थ' इनिसिएटिभ लाबाय। नेसनेल गेलेबानो साख्रिया कम्पालसारि मोनखायो। दा ओंखायनो आंबो सानदों जे बे एलेकानिफ्रायबो जाहाथे गथ'फ्रा ओंखारो, जेरै दुर्गा हलिचरन बिदिनो बायदि बायदि प्लेयारफ्रा दा मोजाङैनो जिबन जापन खालामगासिनो दं। आरो फुटबलाबो जे फुटबलजोंबो बा स्पर्टसजोंबो जे माने गावनि जिउखौ खुंनो हायो। दा बिसोरखौ नुनानैनो आं बिसास खाथियो जे मोनसे समाव हयथ' जोंनि बे एलेकानिफ्रायबो मोजां फुटबलार ओंखारनानै साख्रि बाख्रि मावगोन। आरो दिनैसिम रेलवेआव होन आरो ओमफ्राय नोङो बिभिन्न माने जेनेबा रेलवे FCI आरो दा ओमफ्राय AG बेनिफ्राय स्टेट बेंक बेनिफ्राय बिभिन्न माबायाव गभर्नमेन्ट अनुस्थानाव साख्रि मोनबाय, साख्रि खालामगासिनो दं। आर्सारिनिफ्रायबो मोनदों, फुटबलनिफ्रायबो मोनदों। माने जिखुनु एथलेटिक्स स्पर्ट्स बिदिनो नोंसोरबो मिथिगौ, बयबो मिथिगौ जे दिनै माबायाबो लाभलिना हिमा दास बिथांमोनहाबो जथेस्थ' गिदिर साख्रि बिथांमोन माने स्टेट गभर्नमेन्टआ होबाय। दा बेनिखायनो आंबो लुबैयो बे एलेकानिफ्राय मोजां प्लेयार ओंखारनानै जाहाथे बिथांमोन बादि सुबिदाखौ सरकारनिफ्राय आदाय खालामनो हायो। आं बेखौनो बुंबाय। आरो लोगोसे बे टुर्नामेन्टआ जाहाथे माने मोजाङै सोलिनानै साक्सेसफुल जायो बेखौ आं कामना खालामनानै बेखेवजेननाय दिनैनि बे हाबाफारियाव समाज सिबियारि रुंसारि चन्द्र दिबाकर नार्जारिनि फिसाज्ला अदेबानि आथिखाल UPPL दोलोनि नेहाथारि राजु नार्जारिया बिफानि सावगारियाव बिबार बावजेनो आरो जाखांफुनाय लाइमोनफोरा फेग्रा मुवानिफ्राय जानगाराव थानांगौ होनना खौरां बिजोंनि गेजेरजों ओरैबादि बुङो। ब्रैथि चन्द्र दिबाकर नार्जारि ट्रफि फुटबल दिनैहाय भिन्नाकाटा मौजा क्लाब काम लाइब्रेरिया बेहाय खुंदों। गेजेरावहाय कभिडनि थाखाय कर'नानि जे लकडाउन जानानै दंमोन बेनि थाखाय बोसोरनै बेयो बन्द' जानानै दंमोन। गतिके 2016निफ्राय जागायनाय बे जोंनि जे चन्द्र दिबाकर नार्जारि मेमरियेल ट्रफि दङ बियो जोबोद मोनसे मेहेरगोनां, बियो मोनसे हाबाफारि ओनसोलनि जोंनि गसाइगाव साब डिभिजनल' नङा जोंनि क'क्राझार जिल्लानि लाइमोनफोरखौ गेलेनायनि बिथिङाव थुलुंगा होनो थाखाय आरो बेबायदिनो साबसिननिफ्राय हामसिन गेलेनायखौ माने खालामलांनो थाखाय बे ट्रफिखौ होनाय जादों। दा चन्द्र दिबाकर नार्जारिया जिहेतु आंनि आफामोन, बिथांनि मेम'रियावहाय जे भिन्नाकाटा मौजा क्लाब काम लाइब्रेरिया दिनै बेबायदि गिदिर मोनसे जोलुर बादायलायनाय होदों। प्राइज मानिया 31,000
देरहानाया आरो रानार आपआ 21,000 आरो बेस्ट प्लेयारनिफ्राय 5,000 रां बिथाङा होदों, गिदिर ट्रफिबो होदों बिथांमोना। बेनि थाखाय आं गोसो गोरबोनिफ्राय न'खरनि जानानै बिनाकाटा मौजा क्लाब कामलाइबारिजों लोगोसे बिनाकाटा मौजानि साफ्रोमबो रायजो राजाखौ आं गोसो गोरबोनिफ्राय धन्यबाद जासिहरो। मोनबेसे हानजानि गेजेराव जागोन बे बादायलायनाय? बेयो गासै 8 हानजानि गेजेराव बादायलायनाय जागोन। 27 आगस्टआवहाय बियो जागायबाय आरो 2 सेप्तेम्बराव फाइनाल मेट्सखौ गेलेनाय जागोन। गासै 8था टिम बेवहाय बाहागो लादों आरो बेबायदियैनो जोङो फैगोन 2 सेप्तेम्बरावहाय मोनसे मेहेरगोनां आरो मोनसे मुजिनाय जोङो बेवहाय जोलुर बादायलायनाय नुनो मोनगोन। बे गेलेनाय बादायलायनायनि गेजेरजों आथिखालनि लाइमोनफोरखौ मा फोरमायगोन? लाइमोनफोरखौ आं खावलायनो लुबैदों बयबो गेलेनाय, बेबायदिनो फरायनाय, गेलेनाय, बादायलायनाय बेफोरावहाय लोब्बा जानानै थानांगौ। जोङो जौ जुवाखौ नागारनांगौ। जोङो गाज्रि हाबाफारियाव ड्राग्सफोर बायदिखौ नागारनांगौ। उन्दै बैसोआव हाबा जानायखौ नागारनांगौ। गावनि देहाखौ मोजां लाखिनायजों लोगोसे गावनि केरियार दानायावहाय स्पर्ट्सआ जोबोद मोनसे बिहोमा होयो। गतिके बयबो जाहाथे स्पर्ट्सआव, लिटारेचारावहाय बेबायदिनो लेंगुवेजाव डेभेलपमेन्टआव बा गोबां रोखोमनि बेबायदिनो गेलेनाय बादायलायनायावहाय बाहागो लानानै थायोब्ला जोंनि लाइमोनफ्रा जौगालांनो हागोन आरो समाजाबो गोग्गो जानो हागोन।